फाइनाय 21 June 2025 एबाखे फाइनाय सैटरडे फुं 8टाव बिचन्द्र ब्रह्म पार्टी अफिस जों जतन कुथुमै पालखे जों जे फाइनाय जुलाई तालो दिल्ली आं हिमै थांनानै जे प्रोग्राम एबा खेबा जे समाय आ दिल्ली हिम थांनानै समाय तांनानै ते आ दिल्ली थांना सिगां जत चिनि हिस्ट्रिकल प्लेस ते चिनि जत जे जों पयत खायमानि ईश्वर चिनि त्रिपुरा हानि जे चिनि हिस्ट्रिकल प्लेसेस ते चिनि जे बिलीव खायमानि गॉड बन्नी थानी जे आशीर्वाद एबा के हमारी नाना बागै 21 June फुं 8टा निसिम नखारनाय के अब हमारी नाना बागै पहिलाव थांनाय पिलाक बिचन्द्र मननिसिम पिलाकनि यागुलो औरनि बिचन्द्र मननि को एकटा मंदिर ते पतिश्वरीनि जे चिनि हरिचांद मंदिर आरो पूजा खायमानि परे जों आमाहा कचार एबाके माता त्रिपुरेश्वरी नि मंदिर मातार बारियाव जों आरोबाव जों बिनि हामारि नानाय बिनि हामारि ते बिनि हा नानाय ते बनि यागुलो चाक्राकमा एबाके सबिमुरा आरोबाव हामारि नि हा नानाय बिनि यागुलो जों दांगाय मा दांगाय फानि ते चिनि डम्बुर डंगर ते आरोनि चिनि जे रायमा शर्मा आरोनि बसों हामारि नानाय आबनि बागै आरो तो आ दिन तो अंगलाक आबनि बागै आ हरो जों आरो स्टे खायनाय चिनि बरम गोनां जोक एमएलए बायबो कक सालायखा आरोनि जे लोकल एमएलए बो आरनिबो जोंना तंनानि एरेन्जमेन्ट खायना बागै बो खायरे नायहैनाय बसाका आबनि बागै बनम बेलाय बेलायखे चिबाय ते खाबाय हामजाक माया फारो ते बनि यागुलो जों फुङो जों डम्बुरो जों स्टे खायमानि परे गंडा सराव गंडा तैसाव जों स्टे खायमानि परे जों आरोबो रायमा शर्माबो जों बिनि हामारि नानाय ते जों आरोना दियायनाय आबनि यागुलो खमलंग आ सालोनो जों खमलंग बेग खायनाय बेग खायै जों खमलंगनि कयटा गिर्जायावबो जों हामारि नानाय आबनि यागुलो ईश्वरनि हामारि नामानि यागुलो जों आगरतला बुद्ध मंदिर ते गेदमिया मस्जिद तेबो चिनि कयटा मंदिर आरो जागानिबो जों हामारि नानाय ते पाइथागो चिनि बबाग्राखर चिनि राजबारिनि आरोनिबो हामारि नानाय गाबनि बागै जत चिनि वारियर्स रंनो अबना इनफरमेशन ना बागै नांतिनि फेसबुक लाइव फायमानि आर जतनो कायसा आं अबना मेसेज रना मसंगो ताखुक ते बुखुक सं ते जत वारियर्स सं लाइव बेलाय अनसार्टेन लाइव नि कोनो ग्यारेंटी करै जे कथां तंसाक से जों जे कोनो मानिना खायनि खायनि सालसा तो जतनो हानो याकारि माथांनाय केबो हानो मुरगिया मुस्कांगो नखना अहमदाबाद फ्लाइट क्रैश मन जगाव केबो वानसुगै मेया जतनो इमां कतर नगैनो फ्लाइट कामानि फियाबा आचम सानो जत इमां मिलिं मलांसावै थाप्लासाय कमाय थांगा ते आरो मेडिकल स्टूडेंट्स रक जरा कैरियर नि शुरुआत खायै आरो सराब सलें लगे माइचानाय बरक तो मिलिं मलांखा कमाय मा थांगा बरक मनि सबोफ्रा साबनि कपालो दारि सिजाक दं आबो केब साइमिया फियाबो जे कथां तंसाक जों जे कोनो खायनो नायसि जों कथां तंफोराव जे कोनो खायमानि आबो सालसा मुकुमंगै तंरकनाय जदाबो कुथुक मुकुमंग खांगा आमनि बागै आं वानसगो जों कथां तंसाक जों ताबुक जे सुजुग मानसाक ईश्वर बकाइतर जों जे जरा रसाक अ जरान बिसिंगनो चिन दफानि बागै चिनि हानि बागै चिनि कलगै तंजाक चिनि लुकुरनि बागै जों मंसासक जे फान तंमानि जे बुद्धि तंमानि न
जों याफारै मोनसेसो खायख्लांमानखा बा खायख्लांनो ट्राय खायखा अजे जरा मानि तमनाबो बेलायसे जों आबनि बागै बेलायखे जों ईश्वरनो जै मतायरनो जों हामबाय मारो कारण बुफोराव जोंनि कोनो ग्यारेन्टि करै आबनि बागै गोथां तंसाक नचिनि सुजुग दफानि बागै जेकुनो खायनानि आबनि बागैनो अजे मूल्यवान लाइफ अब बेलाय इम्पर्टेन्ट ते ओ मूल्यवान लाइफ जों जेकुनो किसु खायख्लांमानि अबनि जे बिनिमय सिनि जे फाइनाय बसं रक सिनि जे फाइनाय फ्यूचर रक बरक सेफ ते गाहाम करं तङै मोननाय आबन बागै ते गोबां कक सोना थांगिया के बेलायखे इमोशंस ते बिलायखे इमां नगैनो आं तिनि जेकुनो स्टेप नावै तंगो आबन बागै जत्त लोकनि चोबा चोते हामारि नांगो ते जत्तनिनो आशीर्वाद नांगो हामबाय खुलुमखा।